Fotografernya Burma Model Hospital lah yang namanya. Bisa kalah Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव बरायनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ नै दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो हस्पिटालाव थांनो नागिरदों हासबेन्डजों आंजों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ जोबजासे दिनैनि भिडिअआव मा जालांगोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाब्लानो नुखागोन बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो नै दा जों हस्पिटालाव थांनो ओंखारबाय लोगोफोर हस्पिटालाबो खाथियावनोखा लोगोफोर बारा गोजान नङा बरमायावनो ससे थांबानो मोनो बरमा मडेल हस्पिटालाव थांगोन जोङो ससेल'खा 20 थाखा मुथानो खमाव खमबावसो 20 थाखाया थांनायाव बेसेबां 30 थाखा नामायाव जादों मोनदो नै जोङो दा मोनफैबाय लोगोफोरनि बरमा मडेल हस्पिटालाव ओमफ्राय जों दा हाबबाय दाख्लै फैखांखाबायमोन ओमफ्राय बाट खामानि माखासे थालांदों आरोना लोगोफोर खुलियाखैमोन ना बन्द'मोन बेखायनो दिनै फैफिननो गोनां जाबाय आरो नायसै दिनैना रिजाल्टआ मारै मोनो बरमा हस्पिटाल दायो जोङो हाबहैग्रोनोसै लोगोफोर सिङाव खामानिखौ मावहैग्रोनोसै नै दा जों फैफिनबाय लोगोफोर ओमफ्राय रिपर्टआथ' मोजाङानो मोनदों ओमफ्राय दा थांफिनसै आरोना नै जोङो लोगोफोर दसेनो जादों खामानिया मा फिथाइलै बेलाय बैयाव मा लुनो नागिरदों बैयाव एफा साइज जाबाय नङा हस्पिटाल जानोसो समायबाय ए होमबालाय बावबो लानो हासिगोन होनबाथ' ना साहा दखाना आं थाङा बन्द' खालाम गिलु बालु आं ओंखारसैसो गिलु बालुनो लोगोफोर सोरबा बरमा मडेल हस्पिटालाव फैयोबा नैबे दखानाव साहा लोंफैनो हागोन जा गोथाव मेथाइ सावो थाइबानिनो मोनो बेवहाय मेथाइखौबो साहायाबो थाइबायानो खोमा दे जि गुदुंथार जाहैखानोसै बेनियाव सोगोन खोमा नै लोगोफोर बेयाव लोखि फुजानि एसे प्रग्राम जादों जों दा मोनायाव बेयाव फैगोन आंजों नायलांबाय थाबानो नुगोन लोगोफोर जों दा मोनायाव बेवहाय फुजा होनो फैगोन आरोना लोगोफोर दिनैथ' लोखि फुजा नालाय एसे प्रग्राम जायो आरोना बेयाव जों न'बो मोनफैबाय जोङो दा लोगोफोर न'आव नै मेथाइया बेनो लारु ना फिथा होनो लोगोफोर जा गोथावखा नै ओमफ्राय दिनैना ओंख्रिया लाफाजों मुलाजों आरोना लोगोफोर आइया सायनानै दोनखाजोबदों ओमफ्राय नैबाव अन्थाइ बाजाबजों सबाय बिमाजों अन्थाइ बाजाब ना बोरमा दारि होनो आंथ' जोंना ओजोंहाय चिरांनिया अन्थाइ बाजाबखौनो होनो ओमफ्राय आइमोना बोरमा दारि होनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं अन्थाइ बाजाब होनबाय थायो नालाय अन्थाइ बाजाबखौनो होनो आरो दा संबाय थानोसै आं नै दा सबाय बिमाखौ एवग्रोबावबाय लोगोफोर लोगोफोर नै दा बेलासिबायबो ओमफ्राय आङो साथियाव नागिरबाय दिनैथ' लोखि फुजाबो आरो बिनि सायाव सुनिबारबो ओमफ्राय आं दा फुजा होग्रोनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय साथिबो सावगोन नामा बायह्रायावबो दिनै
ओमफ्राय जों दा फुजाबो हैनो नागिरदों दहाय आं खिन्थाखादोंमोन ना मन्दिराव फैगोन होननानै जों दा बेयाव थांगोन आरो एसे मोनाबावबा ओमफ्राय जों दा न'आव होनानै लाग्रोजोबनोसै ओमफ्राय बिनि उनाव मन्दिराव थांसिगोन आरो ना लोगोफोर नै दा लोगोफोर बायहेरायाव सावनो थाखाय साथिखौबो रेडि खालामना लाखाजोब्बाय जों दा सावहैनोसै आइजों आंजों नै लामायाव दिनै लोखि फुजायावबो बिदि सावलायलायनांगौ ना मा होनो आंथ' बारा मिथिया रावजों जाहा न'आव बारा खुंनाय जायामोन ना बिदिखौ लोगोफोर दा नै बायहेरायावबो फैबाय आरो साथिखौ लगायनांगौ नामा जों लगायसिगोन नै आइया दा माबायाव बै नेक्स्ट फुजानियाव गिदिर गिदिर बायनांगौ ना जाबाय फिसाखौ ओरै बुरजा दोखो दोखोखा जाबाय दा बाहाय मालाय जि मोजांलाय सावबाय माने गोजौआव बिस्रा नै बिथिंजाय बाबाया फुजा होखांबाय ओरैबो ओमफ्राय आं भिडिअखौनो लानो बावदों बाबा फुजा होनायाव दहायो दा फुजा होखांनानै नै जोङो प्रसाद जानो थाखाय पेपार हासिदों आरोना पेपाराव जानोसै प्रसादखौ खुवा खुवासो नै लाबोबायमोन आं नांगौ जाया रानसै थु होमबा दिनैनि दिनाव माबा जालायदों मा जादों दावहा जादों मानसि मोनदों मायाव दायो जोङो दहायनि मन्दिर नुबोनाय प्रग्राम जानाया बेयाव फुजा हैनो थांसिगोन लोगोफोरनै फुजा हैनो थाखाय ओंखारबाय आंहा रेडि जाबाय स' आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोरजों फुजा हैनो थांसिगोन दा आइ थांगोन आब' थांगोन ओमफ्राय मामि थांगोन जों दा ओंखारलांनोसै लोगोफोर आंजों लोगोसे नायलांदो Corona. फट' लानो
स' लोगोफोर नै जों दा न'आव फैफिनबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।